जहन खानबालाक 10 सिरि बेखौहाय जोङो 16निफ्राय 17 सिरिखौहाय जोङो फरायफिननानै गोसोआव दंखायोब्लाबो फरायनानैहाय आं खोन्थानो नोंथांमोननो जहन खानबालाक 16निफ्राय 17 सिरिखौहाय बेयो गावनि सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ ओरैनो होबाय बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो थफायि बादि आरो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि मानोना इसोरा संसारखौ बिसार खालामनो थाखाय बिसा हौवाखौ संसाराव सोमोराखै नाथाय संसारा बेजों बासायजानाय बादिसो बेखौ फोथायग्राया बिसार खालामजाया। जोङो खोनाबाय बे इसोरा संसारखौहाय गोबांथार अनबाय एसेग्राब अनबाय आं काउन्टेबल साननो हायै एसेबां अनबाय बे एसेबां अननायखौहाय जोङो जखा सुनो हाया जखा सुनो हायै बेबायदि अनबाय जे बे जिसु ख्रिस्टखौहाय बे संसारावहाय बेयो दैथायहरबाय आरो गासैबो इख्तियारफोरखौ जिसु ख्रिस्टनि लागै गथायबाय आरो गासैबो संसाराव थानाय मानसिफ्रा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बासायजाथारनांगौ होननानै बे थांखियैहाय इसोरा गावनि सासेल' सारिजानाय फिसाज्लाखौ बे बुहुमावहाय ओरैनो हरबाय होननानैहाय बेवहाय बुंदों। ओरैनो हरनायनि ओंथियानो जाबाय ओरैनो होनायनि ओंथियानो जाबाय गेदेरथार अननाय आरो बे गेदेरथार अननाया ओरैबायदि अननाय जे बे अननायनि थाखाय जेबो जखा गैया होननानै जोङो बे बाथ्राया मिथिबोदों। बेखौहाय जोङो जखा सुनानैहाय जोङो मोनदांनो हाया। आङो नोंथांमोननियाव फंसे खोथा आङो सोंनो गोसो जाबाय। नोंथांमोना उन्दैनिफ्राय ख्रिस्टियान जानानैहाय नोंथांमोना जोनोम जाखांनायनि उनाव देरै लावै जेब्ला फार्स्ट टाइम गिर्जा हाबजेनो सोरबा बुंनो हागोन ना बबे टाइमाव बबेयाव बबे गिर्जा हाबजेनदोंमोन बुंनो हागोन? सोरबा बुंनो हागोन? हायाना गोसोआव गैयाना? सोरबा बुंनो हागोन नामा बाइबेलनि बाथ्राखौहाय सेथि बार फार्स्ट टाइम बबे पदखौ गोसोआव थाजेनदोंमोन? खोन्थानो हागोन सोरबा? गिर्जायाव हाबनानैहाय फार्स्ट टाइम मुखास्थ' पद हिसाबैहाय बाइबेलनि बाथ्राखौ मुखास्थ' थाग्रोदोंमोन एबा थाजेनदोंमोन बबे पदखौ बुंनो हागोन ना? हायाना गोसोआव गैया। आं नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनो हायो जे आङो गोसोआव थाजेनदोंमोन जाहैबाय जहन तिम'थेया 16 पद। बेखौ आङो वेस्ट बेंगलाव जेब्ला आङो स्कुल फरायनो थाहैदोंमोन बे समायावहाय आङो बाङालियावहाय मुखास्थ' हाबदोंमोन। खारन इसोर जगतके इमन प्रेम करिलेन बेबायदि होननानै बिथिं ससे बुंबावो। दा आं एसे बावफिनबाय आरो खिन्थु फार्स्ट गोसोआव थाजेनदोंमोन बेखौ बिराद मोजाङै आङो गोसोआव थादों। बेखौहाय बांलायाव आं मोजां खोनायहाय बुंनो हानाय बेबायदि गोसोआव थादों आरो बेवहाय आसामाव फैफिननानै उनावहाय आङो बेखौ बर'आवहाय नायनानैहाय बर'आवबो बेबायदिनो गोसोआव थानाय जादों। दा सेथि बार हिसाबैहाय आङो बेखौ गोसोआव थाग्रोदों आरोखि। जायखिजाया आं नोंथांमोनावहाय सोंबाय नोंथांमोना जाहाथे बेखौ एसे गोसोखांफिनो होननानै नोंथांमोना गोसोखांफिननो हास्थायनाय बायदि जियानो जाया इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय आरो बे गावनि अननायनि थाखाय जोङो बेयो जिसु ख्रिस्टखौहाय दान हरबाय जाहाथे जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जोङो बासायजानायखौ मोननो हानाय बायदि जोङो जिसु ख्रिस्टखौ दिनै संग्रिनानै जिसु ख्रिस्टखौ दिनैहाय जोङो नागिरनानै बे समखौहाय जोङो मोननो हायाखै। सोरबा जिसु ख्रिस्टखौहाय गोथां इसोर होननानै नागिरनानै जोंनि नैबे मण्डलीयाव मोननो हानाय दङ नामा? गुबुन धोरोमखौ बे धोरोमा थारैनो नंखाय होननानैहाय बे धोरोमा थारैनो बासायजानाय गैया होननानैहाय जिसु ख्रिस्टखौहाय बेबायदिनो थार होननानैहाय संग्रिनानै नागिरनानै मोनफैनानैहाय बे समखौ बे खाबुखौ मोननो हानाय जोंनि मण्डलीयाव सोरबा दङ नामा? सोरबा दिनैनि दिनाव बुंनो हागोन नामा आङो हिन्दुमोन
थारैनो हिन्दु धोरोमखौ आं मोजां मोनाखिसै, बेयाव बासायजानाय गैया। बे बाथ्राखौ आङो मोनदांनानै आङो जिसु ख्रिस्ट'खौनो आङो थार इसोर एबा थार रैखागिरि होननानै आङो मिथिनानै नाजावनानै फैदों होननानै बुङो। गैयाना? गैया, रावबो गैया। अब्ला जोङो गासैबो फुराना ख्रिस्टियान, वी आर अल, जोङो बोराय, जोङो गोजाम ख्रिस्टियान, जों रावबो गोदान ख्रिस्टियान नङा। बिमा बिफाया ख्रिस्टियानखायसो, बिमा बिफाया बोरैबा जिसु ख्रिस्ट'खौ मोनफ्लांनायखायसो जोङो बिमा बिफानि गेजेरजों जोङो जिसु ख्रिस्ट'खौ दिनै मोननो हानाय, जोङो सासे ख्रिस्टियान। जोङो गोजाम ख्रिस्टियान नङा। बेनिखायनो दिनै आं बे बाथ्राखौसो बुंनो नाजादों जे जोंहा दायथ'आ बांसिन। जोङो जिसु ख्रिस्ट'खौ नागिरनानै फैयैखाय, जोङो दिनैहाय गोजाम ख्रिस्टियानखाय, बिमा बिफानि दारैसो जोङो जिसु ख्रिस्ट'खौ मोननायखाय, जोंनियावहाय दिनै जोङो मावनो गोनां जोंनि बिबानफ्रा दिनै बांसिनाव जोङो गोग्लैयो। दिनै जोङो गोजाम ख्रिस्टियानखाय जोङो मिथिखानायखाय जोंनियाव गाहाय दायथ'आ थाबाय। जिसु ख्रिस्ट'जों थाफाग्राफोर, जाय सेलाफोर, बे सेलाफ्रा जिसु ख्रिस्ट'नि जि मावनो बुंनाय बिबानफोर, जिसु ख्रिस्ट'जों उफ्ले थानायखाय बिसोरनियाव मावनो गोनां दायथ'फ्रा बांसिन गोग्लैदोंमोन। बिसोरनियाव गोबांथार बेबायदिनो खस्थ' जानांगौफ्रा बांसिन गोग्लैदोंमोन। आरो बिथांमोननि गेजेरजों, बिथांमोननि सेक्रिफाइसनि गेजेरजों गोबां बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'खौ मोनै मानसिफ्रा मोननो हादोंमोन। बेनिखायनो अनजाग्राफोर, जोङो बुजिनानै जों बांसिन खामानि मावनो नांगौ। दिनैनि बाइबलनि गेजेरजों आं गुबुन बाथ्राथिं थांनो नागिराखै, फिन पिकआप लाफिननो नागिरदों जे इसोरा जोंखौ अनदों आरो बे अननायनि दारै जोङो बे मोजां समखौ मोननो हादों आरो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो बासायजानायखौ मोननो हादों। सिंगापुरावहाय सासे अनिता होननाय सासे आइजो दंमोन, एबा हिन्जाव दंमोन। बे अनिता होननाया बेबायदिनो केन्सार बेराम जादोंमोन आरो केन्सार बेरामावहाय गोदोनानै थादोंमोन। आरो डक्टरनि बेबायदिनो रिपर्ट बायदि केन्सारा गासैबो मोदोम गंसे जाफबजोब्बायमोन आरो बियो मोदोम गंसे जाफबजोबनायलाय डाक्टारा बेखौहाय थैसिगोन होननानै डक्टरफोरनो मिथिहोनाय जादोंमोन। जोङो बयबो मिथिगौ केन्सार बेरामा जोबोद गिथावथाव। बे बेरामा गोदोनिफ्रायनो दङ आरो दाबो दङ। आरो बे बेरामखौ जेब्ला देहाफ्राव जाफुंजोबो अब्ला बेखौ सोखानो हानाया गोब्राब। जाजेननायाव हामनो हागौ, नाथाय जाफुयोब्ला बे बेरामनिफ्राय रैखा गैया। बेबायदिनो बे अनिता होननाया बेरामाव गोग्लैदोंमोन आरो बे अनिताया बेबायदिनो 30 घन्टा बियो थैनायजों समान जादोंमोन। बेखौहाय कमा होननानै बुङो। कमा होननानै बुङोब्ला थैहाबनायखौनो जोङो बर'आवहाय बुंनाय जायो। कमायाव थानाय समायावहाय थैखायनाय बायदि जाया, जिबना थानाय बायदि जायो, नाथाय लोरसोर खालामनो हाया, जेबो खामानि मावनो हाया। बेयो थैहाबनायजों समान एबा थैहाबनाय होननानै बेखौ बुंनो हायो, थैनायजों समान। बेबायदि अबस्थायाव बे अनिताया 30 घन्टा थानो गोनां जादों आरो बे 30 घन्टा थानाय समायाव बे अनितानि जिउआ बबेयाव थांदोंमोन बेखौहाय बे अनिताया मिथिहोदों। बेयो बेबायदिनो जेब्ला थैयो अब्ला बियो गावनि बिफा आरो गावनि लोगोफोरखौ लोगो मोनहैदों। आरो गावनि बिफाया सिगां समावनो थैनानै थांखानायमोन। बे गावनि बिफाया अनिताखौहाय बुंदों जाहैबाय मा, नोंहा सम जाथ'वाखै, नोङो जि लाहाजनिफ्राय एबा जि देहानिफ्राय नोङो नागारनानै नोङो फैबाय, बे देहायाव नोङो हाबहैफिननांगौ एबा थांफिननांगौ होननानैहाय बिफाया बेखौ बुंहरदों। बेनिफ्राय अनिताया फैफिननो गोसो जायाखैमोन। नाथाय जोबथारनायावहाय बे अनिताया गावनि देहायावहाय फैफिनदों होननानैहाय अनिताया गावनो बेबायदिनो टेस्टिमनि होनायखौहाय बेबायदिनो मोनसे समावहाय टेस्टिमनि होनायखौहाय मिथिहोदों। बिथाङा बेबायदिनो फैफिनदों आरो फैफिननानै बियो फैफिननाय लोगो लोगो बिनि बे केन्सार बेरामा लासै लासैनो द्रोब द्रोब हामदों। सानथामजों एसे हामबाय, सानब्रैजों हामबाय,
बेबायदिनो सप्तानै सप्ताथामनि गेजेरावनो हस्पिटालनिफ्राय बेयो डिसचार्ज जानानैहाय न'आव थांफिननो हादों आरो खालायनो केन्सार बेरामा हामदों होननानैहाय बेयो अनिताया मिथिहोनाय जादों। आङो बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे अनिताया जेब्ला गुबुनफोरनो गोबां गिदिर गिदिर मिथिंफोराव बे बाथ्राखौ फोसावदों, बे समायाव बेयो बे डेथ एक्सपिरियेन्स, जि थैनायनि एक्सपिरियेन्स, बे थैखांनायनिफ्राय बेयो बेखौनो बुजिनो हादों जे मानसिनि गेजेरावहाय गिदिरथार अनलायनाया थानो नांगौ होननानै। जोंनि गेजेराव सोरबा दङ नामा डेथ एक्सपिरियेन्स, अर्थात थैफेरनाय, थैनायखौ मोनदांनाय? सोरबा थैफेरनाय दङ नामा जोंनि मण्डलीयाव? गैया। सोरबा सानसेसो थैखांनाय दङ नामा? 1 घन्टासो थैखांनाय, थैनानै फोथांफिननाय? नाथाय दङ, संसाराव गोबां मानसि दङ थैनानै फोथांफिननाय। जे बाइबेलाव दङना लाजारा खैदिन थैदोंमोन? जिसु ख्रिस्ट'आ बेखौ फोथांफिनदोंमोन ना, लाजारखौ। बेबायदिनो गोबां दङ संसाराव, जोंनि मण्डलीयाव गैया जानो हागौ, गुबुन गुबुन मण्डलीफ्राव थैनानैहाय थैहाबनानै थांखांफिननायबो। बे अनिताया बेबायदिनो मिथिहोनो जाहैबाय जे जोङो जेब्ला थांनानै थागोन, जोंनियाव गोबां बेबायदिनो गिनाय, बबेबा खामानिखौ मावनो गिनाय, बबेबा जायगायाव थांनायाव माबा मोनसे जागोन नामा, बेबायदि गिलुं गोबां गिनाय सब जानायफोर जोंनियाव थायो। नाथाय गासैनिफ्राय बाद होनानै जोंनियाव जों गावखौहाय अननो गोरों जानो नांगौ होननानै बे मिथिहोदों। जोङो गावखौ हाजासे अननो नांगौ आरो गावखौ जेरैबायदि अनो बेबायदिनो गुबुनफोरखौबो अननो नांगौ होननानैहाय जों मिथिहोदों। अननायनि गेजेरजोंसो गासैबो जाफुङो आरो जोंनि बेराम आजारफ्राबो बेबायदिनो हामो होननानैहाय बे अनिताया बुंदों। गासैबो जोंनि बेराम आजारफ्रा अननायनि गेजेरजों जाफुंगोन आरो बेबायदिनो जोंनि गोसोफ्राव जोंहा बेबायदिनो रंजानाय, मोसानाय मुसुरनाय आरो जों देहाफोरखौ, जोंनि गोसोफोरखौ जेब्लाबो रंजानायाव लाखिनांगौ होननानैहाय बे अनिताया बुंदों। ब्रायैहाय जर होनानै बियो बुंदों जे जोङो अनलायनो नांथारगौ आरो गावखौ अननानै गुबुनखौ अननो नांगौ आरो अननायनि गेजेरजों गासैबो जाफुङो होननानैहाय बियो बुंदों। बे थैनायनिफ्राय बियो बेखौहाय मोनदांनानैहाय फैदों होननानै बियो मिथिहोदों। थारैनो नंगौ, बे बाथ्राया आंनि साननायावब्ला सैथो। मानोना बाइबेलाव अननायनि बाथ्रा गोबांथार जोंनो मिथिहोदों। जायफोरनि गोसोआव अननाया थायो, जायनियाव अननाया दङ, बे मानसिया आयेननि गासैखौबो जाफुंहोबाय होननानै बाइबेला जोंखौ मिथिहोदों। आयेन मानिखौनो जाफुंहोबाय। जायनियावहाय अननाया दङ, बियो आयेनखौनो जुदि जाफुंहोबायब्ला अब्ला बे बेसेबां गिदिर बाथ्रा। बेनिखायनो जायनियाव अननाय दङ, बे अननाय गोनां मानसिया सोरगो रायजोखौ गोरलैयैनो मोननायनि राहाया थायो। जायनियाव अननाय दङ, बिनियाव फिथाइ थायबाय होननानै बाइबेला जोंखौ मिथिहोयो। बेबायदिनो आङो मोनसे बिजाब फरायनानैहाय मोननो हादों, नाथाय बिजाबनि फुल डिटेल्सआ आंनियाव गैलिया, खिन्थु आङो फरायनानै मोनदों जे बेबो बेबायदिनो सैताननि लोगोमोन, सैतानजों लोगो जाग्रा मानसि, सैतानजों लोगो जानानै सैताननि खामानि मावग्रा मानसि, जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ मोननानै गासैखौबो सोलायजोब्बाय, गासैखौबो सोलायजोबखांनायनि उनावहाय बेयो बेबायदिनो सोरगो रायजोखौ नुनो मोनबाय आरो सोरगो रायजोखौ नुनो मोननायाव बेयो टेस्टिमनि होनायाव खोनानाय बाथ्रा जे इस्करियोतिया जिहुदाया मोनसे समाव जिसु ख्रिस्ट'खौ बियो फानजादोंमोन आरो फानजानायनि थाखाय बेयो बेबायदिनो पापाव गोग्लैदोंमोन। इस्करियोतिया जिहुदाया मोनसे समाव सासे उन्दै गथ'खौहाय लामायाव गोग्लैसोनाय बियो लोगो मोनदोंमोन होननानै बै बिजाबाव मिथिहोदों। आरो इस्करियोतिया जिहुदाखौ बियो लामायावहाय गोग्लैसोनाय मोननानैहाय बियो हाबाब होननानैहाय बेखौहाय बांखांदोंमोन, बियो बेखौ अनखांदोंमोन आरो बेखौहाय बियो अनखांनानै बेनोहाय बेबायदिनो दाव खालामनानै बेखौहाय बजबदोंमोन आरो बेनि थाखाय इसोरा बेनि थाखाय सप्तासेयावहाय खनसे सुक्रुबार दिनावहाय आराम थानोहाय गोजोननायखौहाय होयो होननानैहाय बै बिजाबाव मिथिहोदों।
다른 이 바थ्राखौबो आङो सानदों 다른 이 बाथ्राया गोथौ सिन्था खालामोब्ला नंमारगौ होननानै आं सानदों दिनै बे बाथ्राफ्रा नंथारगौ होननानै जर खालामनानै आं नोंथांमोननियाव आङो बुंनो नागिराखै नाथाय एग्जाम्पोल बायदियैहाय बे बाथ्राफोरखौ आङो फरायनानै मोननायावहाय आङो नंगौ बायदि नुहुरो मानोना अननायनि बाथ्राखौ बयनिख्रुइ देरसिन खालामदों बाइबेलाव आरो बेबायदिनो इसोरा जोंखौ एसेग्राब अनबाय आरो बे जोंखौ अननायनि दारै गावनि सासेल' बिसारजाखौ जोंनि थाखाय बेयो हरनाया जोबोद गिदिर बाथ्रा दा बेनिखायनो जोङो दिनैनि बे बाइबलनि गेजेरजों जोङो बुजिनो हायो जे इसोरा जोंखौ एसेग्राब अनबायब्ला जिसु ख्रीष्टआ जोंखौ एसेग्राब अनबायब्ला जोंबो दिनै अननो नांथारगौ जोंबो दिनै गुबुनखौ अननो नांथारगौ जिसु ख्रीष्टआ गावनि अननायजों जोङो जे गुबुनखौ अनफिननो नांगौ बे बाथ्राखौ बियो गोगोमैहाय जोंनि गेजेराव फोरोंलांबाय एबा फोरोंगासिनो दङ बेखौ जोङो गोसोआव लानानै जोङो मावफुंनो नांगौ गोलाव खालामा लाबा जोङो नायबावनि जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव फैनायनि गुबै थांखियानो जाबाय गोमानायफोरखौ नागिरनो थाखाय फैनाय बेखौबो जोङो फरायनि आं मोनसेल' फरायनो आङो हास्थायबाय बेनो जाबाय लुकास 19:10 मानसिनि फिसा हौवाया खफायनायफोरखौ नागिरनो फैबाय मानसिनि फिसा हौवाया गोमानायफोरखौ नागिरनो फैबाय जायफ्रा गोमानानै दङ बे गोमानानै थानायफोरखौ मानसिनि फिसा हौवाया नागिरनो फैबाय होननानै बाइबेलाव मिथिहोदों बेबायदिनो जोङो नायबावनो हायो बेनि फैनायनि थांखियानो जाबाय बेयो बयनिबो थाखाय बासायगिरि हिसाबैहाय बे बुहुमावहाय बेयो फैबाय बेखौहाय जोङो नायनो हायो एबा जोङो नुनो हायो जाहैबाय लुकासनि 2:11 मानोना दिनै नोंसोरनि लागै बासायग्राया डेभिडनि नोगोराव सारि जाबाय बेयो ख्रीष्ट फोरबो डेभिडनि नोगोराव बासायग्राया सारि जाबाय बेयो बासायगिरि हिसाबैहाय बियो फैबाय बासायनो थाखाय बियो फैबाय बेनि फैनायनि खारनानो जाबाय जोंखौ बासायनाय बेनि फैनायनि खारनानो जाबाय गोथां जिबन होनो फैनाय बेखौहाय जोङो नायोब्ला नुनो मोनो जाहैबाय 1 जन 5:10निफ्राय 11 जोबथारनायाव आं बेखौल' आङो फरायनो हास्थायबाय 1 जन 5:10खौ नायनि Sejauh barat jenis grip bisa hौवाखौ मोननाय हा गोथाङा दं इसोरनि bisa हौवाखौ मोनै हा गोथां गैया गोथाङा गैया इसोरनि bisa हौवाखौ मोननाय हा गोथां दं जायफ्रा इसोरनि bisa हौवाखौ मोनबाय बिसोरहा थैनाय गैया होननानै 1 जनावहाय 1 जनानि 5:10निफ्राय 11आवहाय मिथिहोदों आङो फरायबावनि साखि होनाया बेनो इसोरा जोंनो जोबनो गैयै गोथांखौ होबाय आरो बे गोथाङा बेनि bisa हौवानियाव दङ bisa हौवाखौ मोननाय हा गोथाङा दं इसोरनि bisa हौवाखौ मोननाय हा गोथाङा गैया जायफ्रा बे जिसु ख्रीष्टखौ मोननो हाबाय मोननो हाग्रा साफ्रोमबो बेबायदिनो गोथांखौ मोननो हाबाय नाथाय जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ मोननो हायाखै बिसोरो बे गोथांखौ मोननो हायाखै दिनै जोङो जिसु ख्रीष्टखौ मोननो हाबाय दिनै जोङो जिसु ख्रीष्टखौ नाजानाय
हिसाबैहाय जोङो बाप्तिस्मा लाबाय जोङो बे जिसु ख्रिस्ट'जों जोङो खौसे जानानैहाय दिनै जोङो जिबनावहाय जोङो देरलांनि जोङो गोथांखौ मोनबाय आरो जोङो बेबायदिनो गोथैयाव गैलिया जोङो गोथांखौ मोननायखाय आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौहाय जोंनो गोथां होनानै जोंखौ जि बोसोनफोरखौ होबाय बे बोसोनफोरखौ लानानैहाय जोङो बेबायदिनो गुबुनफोरखौ अननानै गुबुनफोरनि लागैबो गोथांखौ मोननो हानायनि खामानिफोरखौ दिनै जोंहा मावनो थाखाय गेदेरथार बिबानखौ जिसु ख्रिस्ट'आ जोंनो होबाय आरो जोङो बे बिबानखौ होनायखाय जोङो बे बिबान बायदियै जोङो बेबायदिनो जोंनि मावनो गोनां बायदियैहाय जोङो मावनानैहाय जोङो आवगायलांनि गोलावथार जाबाय आङो आरोबाव फोलावनानै आङो बुंनो सानाखिसै आङो बेखिनियावनो बुंनानैहाय आङो दोनथ'बाय इसोरा जों बयखौबो बोर होथोंसै हामबायसै।